दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाफोरनि बर' गामिफोरखौ बिटिआरआव सोसननो थाखाय 100% खामानि मावगासिनो दं। रायजो राजानि गेजेराव रायलायनाया सोलियो जे बबे हाबगोन बबे हाबा। सनितपुर जिल्लानि सानजाहा साहा खोलाहा रेभिनिउ गामि थाबाय, फरेस्ट एफआरसि ओनसोल थाबाय। दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव सावरायनाया सोलिबाय थायो रायजो राजाफोरनि गेजेरावनो जा। दा बेखायनो जोंनि बाथ्राया स्पष्ट, जोंनि नाजानाया 100% गामि सोसननायनि थाखाय जों नाजादों। बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बिथाङा बुंबावदों एरै सनितपुर जिल्लाया बर' हारिखौ सिबिनाय आरो सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनायनि थाखाय बिथांमोना देरहासार खामानि मावनो हाबोदों। बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लाखौ जेरैबायदि रायजो राजानि मोनसे फोथायनाय मदद आरो आशीर्बाद सनितपुर जिल्लाया शक्तिशाली भाबै दिनैसिम बर' हारिखौ सिबिनायनि आरो सनितपुर जिल्लानि रायजो राजानि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय बिथांमोना देरहासार खामानि मावनो हादों। सनितपुर ओनसोलनि रायजो राजाफोरनि रायजो जानाय फरेस्ट ओनसोल आरो रेभिनिउ ओनसोलफोरानो जा बिथांमोननि जौगानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि जेंना सुस्रांनायनि थाखाय खामानि मावगासिनो दं। आद्रा थानाय जिखिनि सनितपुर जिल्लायाव रायजो जानाय फरेस्ट ओनसोलनि रायजो राजायानो होन, रेभिनिउ ओनसोलनि बर' हारि बर' गामि बिथांमोननि जेंना जेंसियानो होन, बेखौ सुस्रांनायनि थाखाय एबसुआ खामानि मावगासिनो दङ गोख्रोङै। बे ओनसोलनि जायगाफोरखौ बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिटिआरआव सोसननो नांगौ। बे ओनसोलनि रायजो राजाफोरनो दासिम 9450 नखरनो हानि बिमुंखौ गथायनाय जाबाय। बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों गामि सोसननांगौ, गामि सोसननायनि गेजेरजों समस्ति दानांगौ आरो बे ओनसोलाव फरेस्टनि जे हा बे हाखौ एन्टाइटेलमेन्टखौ रायजो राजानो जे मोनसे होनायनि जे हाबाफारि दासिम सनितपुर आरो बिश्वनाथ ढेकियाजुलिनिफ्राय लानानै गहपुर समस्तिसिम 9457 परियालनो होनाय जाबाय। आरो आद्रा थानाय रायजो राजाफोराबो हानि बिमुंखौ थाबैनो मोननो हागोन। आरो बेनि गेजेराव ढेकियाजुलि समस्ति आरो गहपुर समस्तियानो हाइस्ट। आद्रा थानाय रायजो राजाफोराबो बेनि एन्टाइटेलमेन्टखौ मोनदों। बर' हारिनि थाखाय सरकारा दा जेंना सुस्रांना होनायनि थाखाय गोसो होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि नारसिननाय आरो खामानि मावनायनि गेजेरजों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गासै मोनथायखौ लासै लासै मोनगासिनो दं होननानै फोरमायदों बिथां दिपेन बर'आ। आरो जाय हा हुनि खामानि मावगासिनो दङ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननि जानानै एडिसि बायदियाव बिथाङा बाहागो लाफैदों। बेनो मोनसे प्रमान जे प्रसासन आरो सरकारा बर' रायजो राजानि जिखिनि जेंना सुस्रांनायनि थाखाय बिथांमोना गोसो होनानै खामानि मावदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नारसिननाय प्रेसार बेनि थाखायसो सरकारा मावनो बाध्य जादों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन। 9954273079 जानबुं अनजिमायाव।